खोमा मानो गाबखो आयो सना आंनि नोंना मुलि लोंनो मानो लोंनांगौ मानो मा जादों मुलि लोंनो हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय चेनेल नोंथांनि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दा आङो नै गारियावसो दंफैलाय माने थांफिननोसो नागिरबाय आरोना फ्रेशथ' नुखायाखैना एसे मानसिया फ्रेश गैला दहाय फुङाव फैबाय नै दाथ' टाइमा 1:30 बारलायबाय आरोना ओमफ्राय दा होमबा नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसैलाय नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम मा दंबावनो फैबाय थाबानो जाबाय आरो लोगोसे दिनै मा शेयार खालामलांनो हायो दिन्थिलांबाय थानोसै मोनसे गारिया बिनि सिगां थांबाय आरोना बेनि जालांबाय ओरैनोथ' 1:10 खारोमोन आं बेखौ साननानै 1:00 ओंखारबोदोंमोन आरोना खिन्थु 1:00 खारलांबायनो दा बेखौ खारलांबाथाय 45 मिनिटसो नेफिनखानांगौ जायो आरोना 45 मिनिटस 1 घन्टा बिदिसो नेफिनखानांगौ जायो ओमफ्राय बिदिनो माथो खालामबावनो लेट जाबाय सेमिनारबो सोलिगासिनो नालाय ओमफ्राय बांद्राय सिगाङावबो गारबोनानै उसुबिदा जाबायमोन होमबाबो आङो खालामबोजोबहोनो हायासै माने गेजेर खन्द'आवनो आङो गारनानै फैनांबाय आरोना थेवबो लेट जाफिनबावबायसो लेट जाबाथाय आङो बिराद दुखु मोनो आरोना माने फिसालाया दिगदार जायो मोजां सहैनानैहाय बेलासिद्रायो आरोना उन्दुनाय मानायजोंनो बेलासिद्रायो आङो सहैनोसै 3:30 4:00 बे उन्दुनोसै ओजों मोनायावबो 7:00 8:00सिम उन्दुनाय जाबाथाय गैला आरोना हरैजोंहाय बयबो माने दिगदार जानोसै आरोना मोनायावहाय बेखायनो एसे थाब थांनानै बेखौ फुथुहैनो हायोबा माने बियो नेबाय थायो नालाय आंखौनो उन्दुनायखौहाय बेखौ फुथुहैनो हायोबा माने आराम जायो आरोना होमबा एसे थाब थांनो हायोबा दा बेबायदिनो जै गारिया मोनसे मिस जाबाय बे 1:00निया मिस जाबाथाय बिराद उसुबिदा जाहैयो आङो टाइमा दाबो नै मिलायासै माथो खालामबावनो दिनै बेबायदिनो जालायबाय आरोना गारियावबो नै बे आबैजों आंजोंल' रावबो गैया ओरैबो लांदांजोब दाबोनो मोनथिया माला खारबावगोन गरमालाय दिनै बांद्राय गरम नङामोन एसे गरम थेवबो जेरैबायदि जाबाय थायो बेबायदि जायाखैमोन आरोना एसे दुंहांदों अखा हादोंमोनबो दहाय फुङावथ' खाथायाबो नै दाख्लैनो एग्जाम जादोंमोन बेखौ नायनोनो हायाखै नायनोनो सोलाबाखै माने गाबोन रिजाल्ट होगोन होननायखायसो एकदम लानानै फैथारबाय आरोना आङो दाहाय बेखौ नायब्रुंहैजोबनांसिगोन ओमफ्राय गाबोन थिखोनांसिगोन मार्क्सफोरखौहाय नै बेखौनो जानानै नेबाय थानोसै आं माला खारो बुट खालाय दंमोन बुट खालाय लाबोफादोंमोन आङो दहाय फुङावबो आं जेबो जाबोखायाखैमोन नालाय बेखौ एसे जाबाय ओमफ्रायहाय माबा आपेलाबो गाज्रि जाबायमोन आपेलखौबो मोनजायासै जेबो ओमफ्राय दालिम थाइसे जाबाय आरोना बेखौ जाबाय आं बेखौ जानानै नेनोसै दा थांनानैसो ओंखाम मोनजाहैसिगोनलाय ओंखाम जायाबा ओंखाम खेबसेल' जाबाबो फुंलाबायोहाय माथो खालामबावनो देहायानो अयथासारसो जेरैबो फुंलाबायनाय माने आङो जेबो मेनटेन खालामनाय जायाखै आरोना जानायफोरखौहाय मेनटेन खालामबा र' जाफिनगोन बायदि मोनदां खिन्थु आंनो जोबोद माने मा होनबावनो मिलायहैनो हाथाराखै आं जेखौबो गारि गाखोनाय खाथियाव मा फानो मा खालामनो बेखौनो देखायबाय आं नोंसिनो र' खन्था खन्थि हनै दाबा दाबे एन्जर साग्रा खारसाया दे खारसिगोन न दा नायनोसै रावबो गैया दाबोनो जों सानैल' नै एसे खारबोबाय ओइयाव नेहैसिगोन दाना 10 मिनिटसो आरोबाव आंहा माबा माबि जिनिसफोर लांनांगौमोन ओमफ्रायहाय आं खिथानि आंनाव मा दङ नै आंनि बेगाव थाग चेक नायदो मा जिनिस दङ न'आव सहैनो नै बेल'सै आंनाव बेगावहाय फैसायानो 100 ओमफ्राय नैबे 10 थाखाजोंबो सहैबावासो खुस्रा दं आरोना बेवहाय 10 थाखानि नै गैलाजोबो नै आं मिथियाखैमोन आङो गैलासोमोन बेबो सफैयामोनबा 110 थाखाल'सै ओमफ्राय खुस्रा दं आरोना 10 थाखा थागोनदां थाग थिगल'सै ओमफ्रायलाय जिनिस बायलांनो हानो हाया जेबो आरो बे मास जोबनोसै जोब्बायानो जोबनायबाथाय गैलालाय आरोना
बेयाव लाखिफैथ'बाय दसे नै होंगो दोंगो मानसिफोरनि नों नै बेयाव फैबाथाय मा सोरखौ नायनो बिमा जाबासो मोनथियो न'आव सहैनो बेसेबां हांखुर जायो नङाबा गोदोहाय सिगाङावहाय जायखिजाया सहैबानो जायोल' सानोमोन आरोना ओमफ्राय दा बिदि नंला माला सहैयो माला फिसालाखौ लोगो मोनहैगोन माला फिसालाखौ नुहैगोन बेबायदिल'सै आरोना गोसोआनो गाबखोना माखो मा खालामखो उन्दुखोना उन्दुदिया जाखोना जादिया खालि बिदिल'सै साननायफ्रा जेबो गैला गोसोआवहाय एकदम साननायफ्रानो फुरा आलदा जाखायो बिमा जाबाथाय मा होनबावनो ना जायफोर बिमा बिसोरो मोनथिगोन आरोना बिदिखौ जाखांनानै लामा गारनायनि हुदा गैया आंहा माने न'आव थांनानै डास्टबिनाव सोनानै दोनगोन आरोना उनाव जायखिजाया सावनोसै न'आव लांनानैसो बेबो जायखिजाया पेकेट बुस्थुफोरखौनो आङो लांफाजोबखायो आरोना बिदि प्लास्टिकआव मनायावहाय सोनानै लानानैहाय लोगो लोगो गाबगासिनोसो मा जाखो मा नै मा जाखो मानो जाखो आयै सना आंनि मानो एफा गाबखो गाबनो ओंखारदों आयै गोसोखांदों मानो एफा गाबखो मानो गाबखो आयै सना आंनि मामिखौ गोसोखांदों जा गाबबाय नै सफैनाय लोगो लोगो गाबनायखौ नुफैबाय थौ उन्दुनो ओंखारबायना नोङो उन्दुनो ओंखारबाय मामिखौ लायनोसै आयै सना आंनि गाबदों बिदिनो ना दुनैसो दा औ दे आथिं सुगोन दे एसे दे बेयावहाय उन्दुनो ओंखारनाया हाखाथारलामोन मानसिया नै दसेनो उन्दुलांबायबो फुथुगोरबायसो आङो दुगैया लोबा उफाय गैया मा अरजानानै थालायखो नै थाम्फै अरजादोंलायदां मुसारि खोंनांगौ दाबायदियाव फुङाव माबाबाबो सानावबाबो ओंखायनो खोंनानै दोनखाथारो आं गिखायोसो ओरैनो फुथुनो बायो ओरैनो फुथुनाङा आयै हांमा सुरलायबाय बेसारा आङो बेनो मुसारि खोंना होलांनानै दुगैहैनोसै दासो नै लोगोफोर दुगैखांबाय दासो जानायनि लाहार फाहार खालामसै माने संनानै दोनखादों आरोना आइयाहाय ओमफ्राय जानांसिगौल' दा औ बेलाय माथो दै फुदुंनाय जाखो ए आफेलाबो जाजोबाखै जाखायाखै फिथाइखौनो जाया आं जानोसै जादो नै बाव आरो ओंख्रिफ्रा नै बेयो दहाय फुङावनो बायनाय माबा मोदोमफुल बिफाङा बायदों ओमफ्राय बेनिनो बिबार बियो दालि जहल ओमफ्राय नैबेखौ लगायदेरबाय आङो न'आवनिनो बिगुर हायासै आङो गोरलैखामोन नालाय दा जानोसै उखैबाय नोंस्रा मा ओंख्रि जाखो ना बिदै दालि बाफिना ना बिदैखौ बे मोनाखैमोन गैया बांद्राय बुस्थुबो देरख'ना होनो मोनाखै अफाय हाखु दाखु गैया बेयाव आराम होफानो आंहा जाबाय आरो दंबावो मोसा मोसा आंहा गाबोनसो एवजाबावनोसै गाबोन थ' होनदां सान्दुं दुंनायाव मिथिबाय एसे रानहोनांगौ सान्दुं दुंदोंमोन ना दुंदों दहाय दुंदोंमोन ओइ रानबायबो होननानै नै दहाय फुङावहाय बार बारनायजों बिफां गुनायाहाय माबाया मोदोमफुल बिबारा बारनाया बेखौनो जादोंना दहाय बे बिफांनिफ्रायनो नै दाबोनो नै टाइम मोनैनि बे बिबारफोरखौनो खानो मोनाखै दा गुबुनानै दं नै अखा हागासिनो बावसो दाबो मा लोंनो नोङो दाहाय लोंगोन आं लायगोन दे मुलि लोंनो आयो मा जादों नोंना मुलि लोंनो मानो लोंनांगौ मा जादों
मुलि लोंनो मुलि लोंनो मा जादों नों मुलि लोंनो आइदिनदों गुजुदों डक्टराव थांदोंमोन डक्टरा हरदों गु थांनो डक्टराव थांनो दास हामा डक्टरनाव थांनो माबायदि गुजुदों नोङो दे खिथालाय गावनि देहा मोजांबाथाय अयथासार मुलि लोंनो बिनाय मा जायो बेहा जेबो जाया मुलि लोंनो बिलाबाय थायो मोनानि जानाया नै बेनोसैलाय सबाय बिमा भाजा बेखौ एवनांगौलाय आरो ओमफ्राय नै फिसालायाहाय बेजों जाखांबाय दालि जहल दहाय आं जानाया बेजों जाबाय आरोना बेयो दालि जहल गोजा दौखांबाय बेनो आं नै खाथा नायनोसो नागिरदोंमोन मोनसे आलदा रुमावसो थाखोमा फैदोंमोन आङो थाफैलायबाय आरोना आंहाथ' दहाय नै बेसेबांबा बुरजा खाथा लानानै फैदोंना माबानि थाखाय मा होनो कपि चेकिं खालामनो थाखाय टेस्टनि नायदो नुजाफैलायबाय आरोना बे थमफ्लानो नुबाय हामा मामि बेयो दादामोननिसो दिदिमोननिसो दे औ लिरनो हामा दे बेयावहाय दा लिर दाबो उन्दुवा उन्दुनायाबो दहाय बेलासिजासे उन्दुखाबाय आयै गाइखेर लानानै फैदोंमोन आङो दाना नै आयौ सोन्दों गाइखेरा गोलैजोब्बाय नै थोस नों माला माला हायग्रां हरो आं नोंखौ गिखायो दे दुमसो होनदों थोस ओमफ्राय नै दसेनो नागिरफैबाय थायो आरोना ओमफ्राय आङो थारमाने दहाय बेखौनो फिसालाखौ फुथुबाय आरिबाय ओमफ्रायहाय नै दा बेलासिनि ओंखाम जाखां आरिखां मोनाबोबायबो आरोना ओंखायनो नोंथांमोनजों एसे एन्ड खालामसै भिडिअखौ एन्ड खालामसै होननानै नुजाफैफिनदो आङो दहाय टाइम मोनाखैमोन नालाय ओमफ्राय नै बोथोराबो दाथ' मोजाङैनो दङ अखा हायाखै ओमफ्राय नै आङो बेलासियावसो दहाय ओंखाम जाफैखाबायना बेलासि जाखाबायमोन सारिथा जाखाबायमोन आरोना सारिथा बारखादों एसे ओमफ्राय बेनिफ्राय नै आं गाइखेरसो लोंसै होननानै लाबाय आरोना बेखौनो गाइखेरखौ नै माला फिसालाया फैनानैहाय खोलैबाय माखासे गावबो लोंबाय माखासे नै दा हैबाय आङो ओमफ्राय माखासे आं लोंसै ओमफ्राय आङो दिनै बेखौ हाजोबगोन ना हाजोबा सानबाय आयै नै गाइखेरसो नांबाय बेखौ हाजोबगोन ना हाजोबा सानबाय आङो मारै मिन्थिला मारै जागोनथाय दा नायनांगौ बेखौ फुथुनानैबो एसे नायनोसै आङो दाबो जेसेबांखिनि हायो नायनोसै आरोना नै एसे आनज्रायबोबानो माने नागिरबाय थायो बियो बेखायनो आङो थाब नोंथांमोनजों रायज्लायनोसै होननानै सानदों मानसिफोरनो आङो मोनसे एन्सारसो होनो सानदों आरोना दा बेनो मानि एन्सार होननानै बुङोबा माबा आरोना मा होनना बुंदों जेनेबा आंखौ माबोरै दं होननानै सोंगोन नालाय दा बेनि थाखाय आङो मोनसे माबा बानायदों आरोना पएमखौनो होनना बुंनांगोन मानसिफोरा आब' माबोरै दं आगै माबोरै दं होननानै सोङो नङा होमबा लोगो मोनबाबो सोङो मेसेजावबाबो सोङो कमेन्टआवबाबो सोङो नङा होमबा दा बेनि थाखाय आङो मोनसे पएम बानायदों दा खोनासंलांनो थाबनो आं बुंलांसै दे ओमफ्राय आं माबोरै दं बेनि फिननायखौ फंसे बाथ्राजों फोजोबनो हाया मोनसे खोथाखौ हयले बुंनो हायो जे गोसोआ लोरबां मोनो माब्लाबा हां थोनो मोनो खर'आ साननायजों बुंफबनानै थायो गोरबोआ हाखर खुरनाय बादि खंख्ला जाना थायो बबेबा खनायाव जेब्ला सिरि थायो अब्ला सोदोबफोरा हेब्रे माब्रे सौग्रावफैयो आं मिथिया आंखौ जिउआ माजों लांगोन आं बेखौल' मिथिगौ आंनि मावनांगौखौ आं मावलांगोन आंहा फोथायनाय दं आंनि सायाव माब्लाबा समाव साननायफोरा गोथेयो गावखौनो हमथाना लानो हायै बायदिबो मोनो नाथाय बेफोरखौ सोरबाया बुजिगोन दा बे सोरबाया खोनासंगोन दा बे थेवबो आं गसंनानै थागोन बै समखौ नेनानै मानोना आंहा फोथायनाय दं सानसे समाव आंनि जिउनि बारहुंखायाबो गोमोरलांगोन बेनिखायनो आं दा माबोरै दं बेनि फिननायखौ होनो हाया बेनो आरोना माबायदि मोनदों नोंथांमोनाहाय खिथाहरबानो जाबाय दे ओमफ्राय बेनोसै होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगा मारै जालाबायलांखो बिदिनोसै आंनाथ' नङा होमबा सानफ्रामबो बेखिनि थांनाय फैनाय बेनोसै आरोना नोंथांमोनजों बेखिनिखौनो आङो शेयार खालामलाङो नोंथांमोनाबो बेबायदिनो अननाय होबाय थागोन होननानै आङो माने मिजिंथियो आरोना थ' बेखिनियानोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आं बेखौ जेसेबांखिनि हायो एसेबां नायनो ट्राइ खालामसै आरोना होमबा बाय थेंक इउ फर वाचिं